हेलो गाइस बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै अनलाइननिफ्राय पार्सेल रिसिभ खालामदों आरोना अनलाइनाव अर्डार खालामदोंमोन आङो। दा नायदो मा पार्सेल बियो मा जानो हागौ आं खुलिना दिन्थिगोन आरोना। सिफुं आरोना फ्लुट्स नायनो माबायदि बेनो आरोना डि मिडल फ्लुट आरोना दामसाबनो थाखाय बायनाय जाबाय आरोना। गोबाव जाबायमोन 7 माससो जाबाय दामिया, बेखायनो दामसाबनो थाखाय बायबाय आरोना। दामसाबला बायनोसै दा साउन्डनि क्वालिटिखौ आङो दानो दामा, उनाव दामगोन, उनाव दामना देखायगोन आरोना। दा आं खामानियाव दङ बेखायनो दामनो हानाय नङा। आं जेब्ला रुमाव सहैगोन अब्लाना दामगोन आरोना। दायो दामनोसै आरोना। रुमाव सफैबाय आङो, माने टेस्टल' खालामगोन आरोना। आखाइफोरानो माने जागोना जालाथाय ओरैनो जास्ट दामना नायगोन आरोना। क्वालिटिखौ नायगोन, साउन्ड क्वालिटिखौ। नायनायावलाय जोबोद मोजां, एकदम सिदा आरोना। दामना नायनोसै। नै सारेगामाखौ दामग्रोगोन आरोना, गोबाव जाबायना। बावलायलांबाय एसे एनै। दा बे सिफुङा डि मिडल आरोना, माने डि मेजर। आंनि फेभारेट माने सिफुङानो जाहैबाय, आं मोजां मोनग्रा सिफुङा डि मेजर, माने नैबे डि मिडल, ओमफ्राय सि शार्प मिडल माने सि माइनर, ओमफ्राय सि मिडल माने सि मेजर। बेफोर सिफुंखौ आं दामनो मोजां मोनो आरोना, बांसिनै दामनो मोजां मोनो। दा ओरैनो आं आरन बे आरन मोनसे मेथाइ सिफुंनि देंखो होनाय दङ आरो आंना, माने देंखो होनाय दङ आंनि स्टेज पारफरमेन्स खालामनाय आरोना। डि मिडल सिफुंजोंनो आङो दामदोंमोन आरोना बे आरन मेथाइखौ। दा ओरैनो ससे ओरैनो नायना नायनोसै आरोना, दामना नायनोसै ओरैनो। बेनो आरोना, ससेल' ओरैनो दामबाय आरोना। दामनोलाय बिराद मोजां आरोना, क्वालिटिया माने गोबा आरोना, जोबोद गोबा। एकदम जेसां गोबा जायो एसेबांनो मोजां आरोना दामनो मोजां मोनो आङो। जास्ट ओरैनो दामनो थाखाय, माने आखाइफोरा सालु जाबाय थानायनि थाखाय बायदों आरोना। ओरैनो आखाइफोरा जाहाथे उनफोरावबो आं जाहाथे बावगारा, दामनो हाबाय थायो, बिनि थाखायनो आङो सिफुंखौ जास्ट दामनो थाखाय बायनाय जाबाय आरोना। बेखिनियानो आरोना। गोजोन्थों भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय।